खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि सानै गागि एसिएस अफिसारखौ क्राइम ब्रान्चआ हमदों रां जानानै गुबुननि हाखौ गुबुननि मुङाव ट्रेन्सफार खालामनायनि दायावनो एसिएस अफिसारफोरखौ हमदों मोननै गुबुन गुबुन जाथायाव एसिएस लक्ष्य ज्योति दास आरो एसिएस लक्ष्यजित दुवारिया बिथांमोनखौ क्राइम ब्रान्चआ हमदों एसिएस लक्ष्य ज्योति दास बिथाङा दा नगाव जिल्लानि एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथाङा बै समाव दिसपुर रेभिनिउ सार्कल अफिसनि अफिसार थानाय समाव गुबुन सुबुंनिफ्राय रां जानानै हा बिगोमानो मिथिहोआलासे गुबुन सुबुंनि मुङाव हानि मुंखौ ट्रेन्सफार खालामनानै होदोंमोन थिग बेबायदिनो एसिएस लक्ष्यजित दुवारिया बिथाङाबो खालामदों बै समाव गुवाहाटी रेभिनिउ सार्कल अफिसनि अफिसार थानाय समावबो बिथाङा गुबुननि हाखौ गुबुननि मुङाव ट्रेन्सफार खालामनानै होदोंमोन बिथाङा दा मेडिकेल एडुकेशन एन्ड रिसार्च डिपार्टमेन्टनि डिपुटि सेक्रेटारिनि बिबानाव दं बिथांमोनखौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै पुलिस कास्टडियाव लाखिनानै नायबिजिरगासिनो दङ छत्तीसगढ़आव नाक्सालाइटनि गाग्लोबनायजों अबथिरायै जिउ खोमानांनाय सीआरपीएफ कामान्डु बिर जवान लम्बोधर सिंहखौ गावनि आंगो गामियाव लानानै फैबाय चिरां जिल्लानि खाख्रागाव भाटिपारायाव बिथांखौ लानानै फैबाय जेराव बिथांखौ सीआरपीएफनि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनाय जाबाय बिथांखौ जोबथा बिदाय होनाय समाव पुलिस बिबानगिरि सीआरपीएफ आरो रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर' एमएलए आरो इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादोंमोन आरो बिथांमोनहा दुखुजों जोबथा बिदाय होदों थांनाय बावैसो सान सिगां छत्तीसगढ़नि बिजापुर आरो सुकमा सिमायाव टेकालगुडेम गामियाव नाक्सालाइट आरो सीआरपीएफ जवानफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन जेराव साथाम सीआरपीएफनि जवाना जिउ खोमानो गोनां जादोंमोन बे गुलि गावलायनाय जाथायावनो चिरांनि लम्बोधर सिंह बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन बिथांनि गोथै देहाखौ दा बिथांनि न'सिम लाबोनाय जाबाय आरो बिथांखौ जोबथा बिदाय होबाय न'खरनिफोरजों लोगोसे पुलिस बिबानगिरि सीआरपीएफ आरो रोजा रोजा रायजो राजाफोरा बिचार गोरोबथा जानाया 4 बोसोर आबुं जाबाय एबसु एनडीएफबिनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअ जथायै बिचार गोरोबथाखौ खालामदोंमोन जायनि गेजेरजों बिचारनि बायजोआव बर'फोरनि थाखाय बिकेडब्लिउएसि दाफुंजादोंमोन नाथाय बिकेडब्लिउएसिआ दाफुंजादोंमोनब्लाबो दिनैसिमबो आबुं महर मोनाखै दिनैसिमबो गामि थिसननायनि खामानिया जायाखै आरो बियाब दानानै बिसायख'थि खुंनायबो जायाखै जायनि थाखाय बिकेडब्लिउएसिनि दैदेनगिरिफ्रा गोबां दाबिबो दैखांबोदों अब्लाबो रायजो सोरखारा बेनि सायाव गोसो होनायखौ नुनो मोननाय जायाखै दा फिन बिकेडब्लिउएसिनि गामि थिसननाय आरो बिसायख'थि खुंनायनि सायाव गोदानै रादाय होदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 1 बा 1 खावसे दाननि गेजेरावनो गामिखौ नटिफाइ खालामनायनि खामानिखौ आबुं खालामगोन बेनि उनाव बियाब दानानै बिसायख'थि खुंगोन लकसभा बिसायख'थिनि उनावनो 2024 मायथाइनि गेजेरावनो बिसायख'थि खुंगोन होननानै खोथा होदों डक्टर रनज पेगु बिथाङा नाथाय बे रादाया बेसेबां मोगथां महर मोनगोन बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो रोखा बुंनो हाया आरो बिकेडब्लिउएसिआव गामि थिसननाय आरो बियाब दानानै बिसायख'थि खुंनायनि आसाम सोरखारनि जि रादाय बे रादाया जाहाथे लकसभा बिसायख'थिनि थाखायल' जानानै थाङा बेनि सायावबो नोजोर होनो नांगोन दैदेनगिरिफोरा 29 फेब्रुवारिनि उनाव पेटिएमआ बन्द जागोन नामा आथिखालाव रां लानाय आरो हरनायखौ फ्राय अनलाइननि गेजेरजों खालामो आरो अनलाइननि गेजेरजों गोरलैयैनो रां हरनो थाखाय आरो लानो थाखाय माखासे एप बाहायो जेरै पेटिएम नाथाय पेटिएम बाहायनायाव आरबिआइनिफ्राय हेंथा होदों होननानै माखासे खौरां बिजोङाव फोसावदों पेटिएमनिनो गुबुन मोनसे बाहागो पेटिएम पेमेन्ट्स बैंक बाहायनायाव आरबिआइनिफ्राय माखासे हेंथा होदों आरबिआइनि बिथोन फालियैनि थाखायनो पेटिएम पेमेन्ट्स बेंकनि माखासे सार्भिसफोरनि सायाव हेंथा होदों जेरै पेटिएम पेमेन्ट्स बेंक बाहायग्राफोरा 29 फेब्रुवारिनि उनाव क्रेडिट बाहायनो मोननाय नङा रां सोनो हानाय नङा रां ट्रेन्सफार खालामनो हानाय नङा इउपिआइ ट्रेन्जेक्सन खालामनो हानाय नङा फास्टेगनि गेजेरजों टल पेमेन्ट होनो हानाय नङा बिल पेमेन्ट होनो हानाय नङा आरो वालेट बायदिखौ बाहायनो मोननाय नङा नाथाय थाखानाय रांखौ दिहुननो हागोन रांखौ मोनफिननो हागोन आरो पेटिएम वालेट फास्टेग ट्रेन्जिट कार्ड बायदियाव थानाय रांखौ बाहायनो हागोन रिपर्टनि बायदिब्ला 330 मिलियन सुबुंफोरा पेटिएम पेमेन्ट्स बेंकखौ बाहायो बेनिनो मादाव दानसेयाव 100 मिलियन बाहायगिरिफ्रा रां ट्रेन्सफार खालामो हादराव माखासे नखरफोरा 300 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय मोननो हासिगोन बेनि अनगायैबो हादराव आरोबाव बन्दे भारत रेलगारि मोननो हाबावसिगोन इन्टारिम इउनियन बाजेटखौ थिसनबाय फाइनान्सियेल इयार 2024-25 नि इन्टारिम इउनियन बाजेटखौ पार्लियामेन्टआव थिसनबाय मिरुनि रांखान्थि मन्थ्रि
निर्मला सीतारामन बिथाङा बे बाजेटनि गेजेरजों माखासे सुबुंफोरा मुलाम्फा मोननो हागोनब्लाबो सोरखारि साख्रि मावनाय बिथांमोनहा टेक्सनि बेलायाव गोदानै जेबो मुलाम्फा मोननाय नङा। फाइनान्सियेल इयार 2024-25 नि बाजेटनि बायदिब्ला रेलवेनि बेलायाव 40,000 नर्मेल रेलनि दाब्बाखौ वन्दे भारतनि रेलनि दाब्बा खालामनाय जासिगोन। सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय आरो सुबुंफोरनि सुबिदानि थाखायनो वन्दे भारत रेलनि दाब्बा खालामनाय जासिगोन। भारताव वन्दे भारत ट्रेनआ जाफुंसार जानायनि उनावनो बे थांखिखौ फिन लानाय जादों। बेनि अनगायैबो गोबां टाउनफोराव मेट्र' रेल बानायनो थाखायबो प्रजेक्ट लादों। बेनि अनगायैबो लाखपति डिडि स्किमनि गेजेरजों सिगां 2 कौटि आइजोफोरखौ लाखपति खालामनायनि थांखि दंमोन। बेखौ दा बांहोनानै 3 कौटि आइजोफोरखौ लाखपति खालामनो थांखि लाबाय। बेनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो नखरसेयाव 1 लाख राङै होनाय जागोन। आइजोफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों। बेनि अनगायैबो भारतनि 1 कौटि नखरनो 300 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनाय जागोन। जायफोरनि नखराव सलार पेनेल थागोन बिथांमोननि नखराव दानफायाव 300 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनाय जागोन। बेनि अनगायैबो इलेक्ट्रिक भेहिकल अदेबानि मोब्लिबजों खारग्रा गारिखौ फाननायखौ थुलुंगा होनो थाखाय सोरखारा इलेक्ट्रिक भेहिकलनि चार्जिं स्टेशन बानायनायाव मदद होगोन। आयुष्मान भारत बिथांखिखौबो गासै अंगनवाडी आरो आशा मावथिफोरनो होनाय जासिगोन। बिमा आरो गथ'नि सावस्रि नायनाय अदेबानि हेल्थ केयारनि गासै बिथांखिखौ आयुष्मान भारतनि सिङावनो लानानै फैनाय जासिगोन। नाथाय सोरखारि साख्रि मावनायफोरनि बेलायाव टेक्स रेट आरो टेक्स स्लेबनि बेलायाव जेबो सोलायाखै, सिगांनि बायदियैनो दोननाय जादों आरो टेक्स होनायनि बेलायावबो गोदानै जेबो रेहाय होनाय जायाखै, जायनि थाखाय सोरखारि साख्रि मावग्राफोरा गोबां टेक्स होनो गोनां जागोन। लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मिरुनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि केम्पेइन खालामनायखौ जागायजेनबाय। थांनाय बावैसो सान सिगां आसामाव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धी बिथांनि दैदेननायाव भारत ज'र' नया जात्रा जाखांनायनि उनाव बे खेबाव बिजेपिनि दैदेनगिरि अदेबानि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैनानै हानजा सुरनायाव बाहागो लाफैगोन। 3 आरो 4 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव फैनानै गासै 11,000 कौटिनि गुबुन गुबुन प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन होननानै फोरमायथिदों। साननैनि हाबाफारियाव गुवाहाटीनि खानापारायाव बिजेपि दोलोनि मोनसे गेदेर हानजा सुरनाय हाबाफारि थागोन। बेयाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो हानजा सुरगोन। बेनि उनाव स्पेसियेल पाब्लिक मिटिंआव बाहागो लागोन। बेनिफ्राय भार्चुएलनि गेजेरजों जरहाटआव थानाय वीर लाचितनि मुसुखा बेखेवगोन, 3 मेडिकेल कलेज बेखेवगोन, कामाख्या थानसालिनि करिडर बेखेवगोन आरो गोबां गासै 11,000 कौटि रांनि गुबुन गुबुन प्रजेक्टखौ बेखेवगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।